सा 23 भारतारि फाइखिया गिलु बालु दैबाराजों गारिजों मानसिजों बुखारजानानै गोमानानै दं आरो बे गिलु बालु जाथायानो जादों सिक्किमाव थाद'नाय गैयै गिलु बालु दैबानाया गिथावना महर लादों सिक्किमाव दासिमहालागै गोबां सुबुङा जिउ जोबनो गोनां जादों गोबां सुबुंखौ दासिमबो नागिरनानै मोननाय जायाखै आरो बेनि गेजेरावनो गिलु बालुसिन जाथायानो जाबाय भारतारि फाइखि हान्जानि सा 23 सुबुंफ्रा दैबानाजों बुखारनानै गोमानानै दं होननानै सोंलुनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों सिक्किमाव गिलु बालु थासारि सरासनस्रा सुबुंनि अनगायैबो गोबां फाइखि आरो पुलिस बिफाननि सोद्रोमाफोराबो खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों दासिमहालागै गिलु बालु दैबानानि गोजावनायजों सिक्किमाव सरासनस्रा सुबुंनि जिउआ खमैबो सा 25निबो बांसिन सुबुंफ्रा गोमानो गोनां जादों आरो दासिमबो सा 82 सुबुंफ्रा दैबानाजों गोजावलांनानै नागिरनानै मोनै थासारि जानानै दं सिक्किमनि गिलु बालु दैबानानि खैसाराव सा 23 भारतारि फाइखिफोरा गोब्राबै दैबानाजों बुबथिंजानानै गोमानानै दंमोन सा 23 इन्डियान आर्मिनि गेजेराव सासेल' गोथां थासारियाव मोननो हादों मोनसे गिख्रंथाव आरो गिलु बालु खौरां सा 23 भारतारि फाइखिफोरखौ सिक्किमाव गिलु बालु दैबानानि थासारिया खैफोदाव खोख्लैदों दासिमहालागै भारतारि फाइखिफोरनि बुखारजानायनि गेजेराव सासेल' नागिरनानै मोननाय खौराङा सोराङाव फैदों floods in the Lonak Lake in the northern Sikkim area. The Teesta river got flooded and the Lachen Valley especially got affected. It's got some army establishment there. There are about 23 army personnel who are missing and 41 vehicles who are stuck in the slush as of now. All the relief and rescue efforts are on. Damages to the property, right? A lot of it has been, as you can see in the IBM area, around about 100 to 150 buildings have been, 2 floors have been inundated by sludge. And a lot of vehicles also have been damaged. And there is also reports of loss of life as of now. But is there a certainty about the casualties? Casualties we are still figuring out. We have, as of now, we are reporting around 20 missing. 20 missing. We've also received some information about 23 army personnel from Bardang. That is also there. Army separately, there are some casualties with regards to the army. We are expecting around 3,000 to 4,000 people who have been evacuated last night. Last night around 1:32 evacuations were done by Sikkim Police, by MEO Rampu and SDM Rampu's team. So all they were evacuated. There are still some people who are still on the houses. So that also are being evacuated by fire service and by NDRF now. And with regards to people who have been evacuated, we have opened 5 relief camps. So they can now go to all the respective relief camps in the district. दुर्गा फुजानि धामाका दखना डिजाइन दखना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दखना गेमस्रि गाननाय दखना मिथि गाननाय दखना थाइलेन्ड दखनानि धामाका दखनानि डिजाइन दखना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दखना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दखना मिथि गाननाय दखना सिकिरि दखना आर'नाइ दखना आरो थाइलेन्ड दखनाखौ हलसेल रेटआव बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दखना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दखना नोंथाङा दखनानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दखनाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया रयेल बड' हाब दखना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दखना फालांगि खालामनोब्ला 9957
8383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।